अधिकार जे हाहुनि मोनथाय आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोनखौबो जोंनि जानानै पार्लियामेन्टआव हक मिडियायावनो हक जेखि मेल मिटिङावनो हक जे आइननि बाबै हक जे कनस्टिटिउसनेलि हक दिनै मोनहोनो थाखाय बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायदों आरो बिथांमोनाबो ब्रह्मन बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो दिबाय जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो गाइखेर होयो आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ नङा होमबा बुजिखाबाय दा बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो माबा जाया होनना बुंदों बासायजाया नङा होमबा सेकुट नङा होनना बुंदों बिथाङा थिगखौनो बुंदों बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया मानो बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों आंखौ बुंब्लाबो बोरै जानो बिथांमोनखौ बुं बिसोरखौ सोंखारि बैसोरखौ बुं होननाय जादोंब्ला प्रमद बर' सारनि बुंनाया नङा होमबा आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाया बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों जेन जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै जिबौ फिथिगुमा सौनो हायै आर'नाइ होनानै बरायै गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय बेखौनो आं बुंदों आरो गुबुन दसे नांगौ बर' माहारियारि फरायसा आफादनि जे थर्ड एनुअल कनफारेन्स आरो फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभ बे हाबाफारिया मैयानिफ्रायनो जागायबाय गाबोनसिमहालागै जागोन आरो जोंहा सेथि हिसाबै फार्स्ट सेमिनारखौ जोंहा लाबाय आरो बे हाबाफारियावनो मानगोनां चिफ गेस्ट हिसाबै जोंहा बारग' बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनार जनिक जिकादार बिथाङा बाहागो लाफैबाय आरो बेजों लोगोसे एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंहा गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट आरो दानि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि जोंहा मानगोनां चिफ एडभाइजार राजु देउरि बिथाङाबो बाहागो लाफैबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो बे ओनसोलनिनो बर' राइटार्स एकाडेमिनि मानगोनां आफादगिरि राजेन बसुमतारी बिथाङाबो बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो जोंहा बारग' IRS आरो बारग' कमिशनार अफ इनकाम टेक्स जनकलाल बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा मानगोनां वार्किं प्रेसिडेन्ट बड'लेण्ड जनजाति सोरांसा मन्चनि मानगोनां वार्किं प्रेसिडेन्ट दावराव दिख्रेन नार्जारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां आलासिफोर दं आरो बेनि गेजेरावहाय जोंहा मेघालयानि मानगोनां खासि स्टुडेन्टस इउनियननि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे मेघालयानिनो गार' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशननि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंहा डिमासा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरि आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टसनि मानगोनां आफादगिरि आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा स्टुडेन्टस नेता बिथांमोनाबो बाहागो लाफैदों दा जोंहा दिनै नैबे फार्स्ट सेथि जिसु सेमिनार जेथे फार्स्ट ट्राइबेल पिपल्स कनक्लेभनि बे हाबाफारिया जागासिनो आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि ट्राइबेलनि समस्या जोंनि बर'नि समस्या आरो आसामनि ट्राइबेल थागिबिफोरनि समस्या आरो सा सानजा भारतनि ट्राइबेल थागिबिफोरनि समस्या बिनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो फैबाय थानाय समावहाय खौसेयै जोङो माबोरै जोंनि जेंना आरो जेंसिखौ ट्राइबेलनि समस्याखौ जोङो दिनै सुस्रांनो हागोन बिनि सायाव जों इउनाइटेडलि ट्राइबेल दैदेनगिरि बिथांमोना दिनै जोंनि बे सेमिनारनि गेजेरजों सावरायलायदों आरो बेवहाय जोंहा हाबाफारि हिसाबै जोंनि नैबे फैबाय थानाय समावहाय जोंनि आसामनि जे ट्राइबेलफोरनि समस्या जे आसामनि जोंहा दिनै जे बर'फोरनि जेनेबा जेंना आरो जेंसि
जोंनि हा हुनि मोनथाय जोंनि हा हुनि जिथु प्रटेक्सन आरो जिथु राजनितिक अधिकार जे जोंहा दिनै थामोनथा रैखाथि राव हारिमु धोरोमखौ जि प्रटेक्सन होनांगौ भारतनि आयेन बादे दा बेफोरनि सायाव जों गोबां जेंना आरो जेंसिनि सायाव सावरायदों आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गोबां आसामनि ट्राइबेलफोरनि समस्या जोंहा आसामावहाय गोबां ट्राइबेल्सफ्रा दिनै काउन्सिल दङ नाथाय बे काउन्सिला दासिमबो मोजां आसामनि सरकारजोंहाय इमप्लिमेन्टेसन एबा नोजोर होजायाखै बिथांमोना दिनै बेखौ आपग्रेड खालामनो थाखाय बिथांमोना 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिदों आरो दिनै बेजों लोगोसे कार्बिफ्रा दिनै डिमासाफ्रा 6 शिड्युल थासासेयावबो बिथांमोना बेखौ आपग्रेड खालामनो थाखाय स्टेट विदिन स्टेटनि थाखाय बिथांमोना डिमान्ड खालामदों थिग बिदिनो बर'फ्राबो जोंहा दिनै बिटिसि दङब्लाबो दा बिटिसिनिखौ मर पावार नांगौ होननानै जों आलादा रायजो नांगौ होननानै जिहेथु बर'फ्राबो डिमान्ड दं दा जोंनि जेंनाफ्रा जेंसिफ्रा जोंनि डिमान्डफ्रा जोंनि आसामना एखेयानो बेनि थाखायनो जों मोनसे जौस्राङाव जिरायनानैनो जों आरो गुबुन गुबुन जोंहा सा सानजा भारतनि ट्राइबेल दैदेनगिरि एबा ट्राइबेलफोरनि इसुफोरनि जि जेंनायाबो एखेयानो नाथाय बिथांमोना मोननै जानो हागौ आलादा रायो नाथाय भारतनि संबिधान बादे जे समान मोनथाय मोननाय जोंनि सोलोंथायानो हक जोंनि कालचारखौ जोंनि हारिमुखौ प्रटेक्सन होनायावनो हक जोंनि साख्रि बाख्रि मोननायावनो हक जोंनि दिनै राजनितिक अधिकारनि हक जोंनि दिनै हा हुनि जेंना जेंसि हानि मोनथायनि सायावनो हक दि जोङो दिनैहाय भारतनि संबिधान बादे जि थागिबि हिसाबै इन्डिजिनियास हिसाबै दिनै इउनाइटेड नेसन्सनि बादे जि जों ट्राइबेल हिसाबै जोंहा समान मोनथाय मोननांगौ भारतनि संबिधान बादि जे समान मोनथाय मोननांगौ जों बेखौ मोननो हायाखै गथिखे बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव जों ट्राइबेलफ्रा सा सानजा भारतनिया जिथु जोंनि इसुआ कमन मोनसेयानोखा जे थांखियानो मोनसेखा जे सिमाङा मोनसेयानोखा जों ज' जानानै फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि जेंना आरो जेंसि ट्राइबेलफोरनि जेंना आरो जेंसिखौ जों फोजोबस्रांनो हायो बिनि थाखायनो जों गुवारै दिनै मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसननि गेजेरजों जों इउनाइटेडलि जोङो दिनै फैबाय थानाय समाव जोङो मोनसे प्लेटफर्म बानायनानै जों जयै मावलांनायनि जे बे थांखिखौ जों लादों आरो बे थांखिनि गेजेरजोंनो बर'फोरनि जि समायसा आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि एबा जि जोंहा जि सिमां दं बे सिमांखौ जोङो दिनै मोगथां महर मोननायनि लामाखौ जों लागोन आरो डिप्ल'मेटिकेलि जोंनि ट्राइबेलफोरखौ बेसेबां सा सानजा भारत आरो जि भारतआवहाय जेसेबां ट्राइबेलफोर दं जि बर'फोरनि लं स्टेन्डिं इसु जे राजनितिक अधिकार जे हाहुनि मोनथाय आलादा रायजो सोरजिनायनि जि मोनसे सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोनखौबो जोंनि जानानै पार्लियामेन्टआव हक मिडियायावनो हक जेखि मेल मिथिङावनो हक जे आइननि बाबै हक जे कनस्टिटिउसनेलि हक दिनै मोनहोनो थाखाय बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायदों आरो बिथांमोनाबो जोंनो होनो थाखाय एबा सापर्ट होनो थाखाय दिनै गोसो गोरबोनिफ्राय जोंखौ मोनसे कमिटमेन्ट होदों दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै बिपिआव जइनिं जाफैदों उद्देश्यआ बेनो प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा थानो गोसो गैया आरो थानो हाया बिथांमोना सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दलाव जगदान जाफैदों बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि एमएलए जेबो नाङा बिथांमोनहा उद्देश्य जे बिटिसिखौ बासायनाय आरो बिपिएफनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा गोसो बिनिखायनो बिथांमोनहा सइच्छा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जइन जाफैदों बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों